गावदों गाव कन्ट्रोभार्सि खालामबाय थानानैल' जेबो लाब गैया भाई एक्सन ला खारन जों बर'नि सिनायथियानो जादों आर'नाइ आर'नाइयासो जोंनि सिंस्रि जोंनि थै आसि फिसा सोनानै आसि बिमा सोदों गाबोन नैबे आसिखौ सोजोबस्रागोन रागा जोंफेरा लोगोफोर दिनै हले गोगोम जोंखावदों आरो दुखु मोनदों आरो गाबखांदों मानो होनोब्ला जोंनि बर' मानसिफ्रा गावदों गावल'सो नायनो बालायो नालाय हारिया मा बबे लामाजों बबे जायगाजों बबे लामाजों हान्थिदों बेखौहाय नायनो थाङा रावबो दिनै आं मोनसे बाथ्रा बुंनो होननानै डाइरेक्ट नोंथांमोननि सिगाङाव रागायै डाइरेक्ट फैखानाय जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो ब्रेन्ड निउ इन्दिनि ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना नै बिदि जा मोजांखा आरोना डिजाइनाबो नै जा मोजां आं मोजांथार नुनायखाय दिनै आर'नाइया गावगाय हारसिंनो समायनाखा मिथिबायना लोगोफोर आर'नाइया गावगाय हारसिंनो समायनाखा आरो बियो जोंनि सिंस्रि बे नङाब्ला जों गोगोम खुन्था गसंनो माब्लाबाबो हानाय नङा खारन जों बर'नि सिनायथियानो जादों आर'नाइ दिनै आर'नाइयाव नैबे बुस्थुखौ होनायाव आंनि गोसोआवबो नांदों मिथिबाय लोगोफोर सहायनो हायाखै खारन मानि थाखाय दिनै लंपेन्ट गानगोन मिथिबायना गाबोन सारि गानलांगोन बर' हारिया बबेयाव जोबनो थांगासिनो दङ बेखौहाय रावबो नाया दिनै आर'नाइया गावगाय हारसिंनो समायनाखा होननानै बुंदों आं मानि थाखाय जोंनि आजै आजौ आबै आबौमोन बनायनानै गालांनाय मोनसे बर' हारिनि सिंस्रि बायदि ओरैबायदि आगर रेगे रेगाजों बनायजानाय मोनसे आर'नाइ बियो ओरैबायदि बुहुमावनो गैया बर'नि बायदि आर'नाइ आरो ड्रेस बेबायदि माब्लाबाबो नुनो मोननाय नङा बेसेबांबा समायना नाथाय बेखौहाय मा खालामनो थांगासिनो दङ दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौबो बुंनो थाङो आं गावगायजोंल'सो कन्ट्रोभार्सि जेब्लायबो हारिया बबे लामाजों थांदों बेखौहाय आगानसेबो दावखोनानै नाहरा दिनै आर'नाइयाव होबाय माने बर'आनो गैला आर'नाइयानो बर'मोन आर'नाइयासो जोंनि सिनाखि आर'नाइयासो जोंनि सिंस्रि जोंनि थै आसि फिसा सोनानै आसि बिमा सोदों गाबोन नैबे आसिखौ सोजोबस्रागोन नोंथांमोना मा बुङो एसे बुजिनानै नायदो कमेन्ट हर कमेन्टआव खोन्था जायबा जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि नोंथांमोन अन्नानै बेखौहाय थाबैनो एक्सन लानांगौ मिथिबाय गावदों गाव कन्ट्रोभार्सि खालामबाय थानानैल' जेबो लाब गैया भाई एक्सन ला